दा सोंलु बादिनो फिननाया बेबायदि आङो सिगाङावहाय BPF आव थानानैहाय आङो प्राइमारि कमिटिनि जेनेरेल सेक्रेटारि हिसाबै मावबोदोंमोन। BCDC चेयारमेनबो मावबोबाय आरो TCLCC मेम्बार हिसाबैबो आगुआव दङमोन। दा BPF आवहाय जि समखिनि जोङो दङमोन आङो दङमोन बे समखिनियाव आङो BPF खौ मोजां मोननानै बिसोरनि आइडिय'लजिफोरखौ मोजां मोननानै बिसोरनि डिसिप्लिनाव थाफानानै मावबोदों। मावबोनानै जेब्ला आंनि मावनायनि समा जोबो अब्ला आङो फ्राय 10 बोसोरसो आङो गावनि न'खरनि माखासे बार्डेनखौ लानानै आङो जिरायथ'नाय जादोंमोन। गोबाव सम जिरायनाय जादों आरो बेवहाय रावजोंबो आं कमिउनिकेट खालामाखै। खुनु पार्टिजों आं लोब्बाबो गैया। जास्ट सासे भटार्स हिसाबै इन्डिपेन्डेन्ट हिसाबै आं थाबोदोंमोन। खिन्थु आंखौहाय सम आरो बोथोरा थाबाय थाया हिसाबै सानखांनो होदों। आं सानखांदों, सिन्था खालामदों। जि समाव जि दोलोआ जेरैबायदि मोजां आजेन्डा लानानै फैगोन बेखौ जों वेलकाम खालामनाया मोजां। आरो मावनायखौ नोजोर होनानै मोजां मावनायखौ जोंबो सापर्ट खालामनाया मोजां। मानोना जोंनि ओनसोलफ्रा जौगानांगौ, जोंनि मानसिफोरा जौगास्रांनो हानांगौ। दा बेवहाय जों बाधा बा हेंथा बायदि हारसिङै एरखेनानै थाबाय थानाया गाहाम नङा। बेखौ साननानै आङो गोसो जाफिनबाय। पार्टियावहाय आङो निश्चय थानानै मावनांगौ समा दानोसै होननानै। दा बे समावनो UPPL हान्जानि मानसिफ्राबो माखासे कमिउनिकेसनाव फैबाय। बिथांमोना लिंबाय, फैदो जोंजों मावफादो, मानो जिरायनानै थानो, समा बेखार जायो। बेखायनो आंबो सानबाय, मोजां मोनबाय आरो BPF खौ नागारनानै UPPL आवहाय दिनैनि दिनाव आङो जयेन जाफैबाय।